बिजाब क'क्राझारनि सुनिबार बाराया दिनै हाबसै आरो ओमफ्राय बन्द'जोब ना माजोबथाय मिथिया फैद' मार जाखो बन्द' नङाबा हामगौ आरो डाबल फैनाय जाबाय दाख्लैबो आरो दिनैबो मोनाबाथ' आरो फैबावनांगोन आरो रजबनै मोनसेसेल' नाय दखानानो मोननै सेन्देल दखान एकदम दा साफ्रियाव हाबथारनायब्रा बिसोरो मालाय गाननायखौसो नायनो गोमो लायो नामा गासिबो जे गोमोखौ लानो ना गोसोमखौ लानो बाला बेखौनो लादो बेखौनो मोजां नुदोंना लालाय देलाय ओरैजाय फुवार लानो लालाय दे नावलाय जाबायना आरो उनथिं नाम्बारा माबायदि सुबा ना माबाया खारगोन बे नाम्बारासो खारगोन दा नै नै नि गस्लाखौ मोजांथार नै सना सना बालेब मोजांथार नै जाम्बि मा गस्लायाव गोलैलायबाय बिमार्टआव फैफिनबाय नै फैद' konfus जादों आरो ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ बोरैबा नुदोंसै एसे गोदानसो बेखौ लासिगोनदां लाइन थानानै मा मा लाबोलायजोबगोन नै उनाव सोजोबदो आयौ मेथाइ जानो फैबाय दे मना गोजोनबाय नामा लुबैनायखौ मोनबायसै नामा मनाया गावनि लुबैनायखौनो मोनबाय ना मा खालार होनदोंमोनलाय नील कालारल' नांगौनो जेखौबो नाङा एखे डिजाइनफ्राबो एखे जावाबोखौलाय माथो गाननांगौ नायनो सुखुवा बे आंनिफ्राय लानाय गस्ला गुफुर सार्टखौ गानदों ओमफ्राय बेना खंख्ला सारनि ओइ बिदि खेबजायो जायो नामा बैयावसो थानांगौमोन तालिमिया देन्जारथार गाननायलाय मोना गाननायलाय दे आयु ओरै सोर बाबुलालाय बाव थैसायाव नै फसायबाय दा आयु लंपेन्टआ माबा बै लंपेन्ट गोसोमावहाय गुफुरजों सुनाय आरो प्लेनमोनब्रा सिगांना प्लेनमोन ना सिगां बैयाव नायनाया प्लेनमोनब्रा बिदि पकेट गैयामोन बिदियानो दंखायो प्लेनखौ लाबानो जायोमोन बे मोनसे दालाय गोसोमाबो बेबायदिनो बेबो बेबायदिनो हनै प्लेनखौ लाबोबानो जाबायमोन ना नोङो प्लेनबाबो बेबायदि थायोब्रा गुफुरजों सुनाय बैखौ माबालाय बैखौ हरनो देखायलाय दे आंनिसो हर बेयो दे बे फायखोनानि माबाबो लाबोदों ब्रास बे सनामनिसो लाबो सनामनि लाबोबाय नै गरम बोथोरनि पेनेम मोनसे देखाय दे बेसे गिदिर बिदियासो मोजां बोरैबाबा
गुवारना खेबसेनो खारलायनो हानायखौ मोनसे लानांगौ मोनसे लागोन ओंखाम संग्रायाव मोनसे होगोन माहाजोनफ्रा बिदिखौसो होयो दा अच्छा एक्सल' ओमफ्राय ओंखाम संग्रायाव दोनांगौ स' गाइस माने दायो नै उन्दुनायनि टाइम जास्ट जाबायानो आरो नै गेम गेलेगासिनो मनाया हायावसो उन्दुयो हारसिंनो उन्दुनो हाया मनाया नङाबा मनानाबो आलदा रुम दंखायो लाजिलाय बावबाय हनै हायाव उन्दुयो होननायखौ गावनि रुमावनो उन्दुआ मनाया गिनानै जोंजोंसो उन्दुफैयो नै लामलासो आंनिया मोनसे प्रब्लेम दं आंनि रुमावहाय आं बेखौ माब्लाबा खिन्थागोन आरो माने गाइस आङो आंनि ड्रेसखौ नोंसोरनो खिन्थानाय जायासै आरो मनानिखौथ' नुखाबाय नोंसोरो मनानि ड्रेसखौ ओमफ्राय हाजोआव थांबा नुगोन आरो मनानिखौबो गानबा मनाया गानबा माबायदि नुयो ना मनाया गाननानै देखायखांबायना मनाया गाननानै देखायखांदों ओमफ्राय आंनिखौहाय हाजोआव गाखोनो थांबा नुसिगोन आरो ओमफ्राय मनाखौबो मोजाङै देलायबा माबायदि नुयो आलदा नुगोन ना मना दायो खिन्थानायजों उनाव हाजोआव थांनायजों आलदा जागोन आरो स' दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ थाब लोगो बाय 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 होनदों मना